मासे दं नै बिनो बिमा बे बिमासो बै फिसाफ्रा बुन्दा गोजा नामा बेबो बुन्दासो दाखालिया बुन्दि गोजामोन गियो नामा नै बिराद मोजां माथो अरो नामा अरा मा जायो बिसोरलाय गांसोल' बाबा नै नायलाय फिसाथार आयौ मानसि मोजांलै दाखालि मासे गोमाबायलै आं बोखारना इयाव दोनदोंमोन बाथरुमाव मासे गोमाबावबाय मासे गोमाबाय गिदिरानो ओमफ्राय बेथ' थाब थाब फिसा जाबाय थागोन जायो दा आंनो मानै हरलै बे बुन्दि मोनबासोमोन बुन्दा गोजा उनावहाय हरदोब्रा बे फिसा बुन्दि नायलाय बे बुन्दासो गैथारा नायलाय इस बाबा ए बुन्दि दायलाय बे बुन्दि जागोन बेलाय गांसो जाया मानैखौबो हरदो गांसो जाबा बायना लांसै आं लांफै बुन्दिसो नामा माने बै बुन्दि बे बुन्दि होद आं दोनहैगोनलै मानैखौबो गांसोल' होनांगौलै बांद्रायथ' जेबो जाया माबा जायो बे लाइ मुलाफोरबो उदैया थिल थिल जालायथारदों नै बेबो हमजाबावो खारा मावजिया दिगदार खालामा मावजिया जोंनिया नुबाय थानायखौ जेबो जाला अरनो नागिरा जानोबो नागिरा जोंनाथ' मावजिया बिराद दंथारलै नेट सोंनानै दोननो हायो बाबा एसे गिदिर बानायनांगौ आरो बेयो सिगांनिया बायनानै बेखौ फिसा बानायबाय दा मोजां माथो नै गांसोल' होबाय जायोलै दुब्रि गांसोफोर बिराद मोजां जायो आरो गांसोल' होबाय थाबाथाय बिराद फुनो दाथ' बे फुंदों देरबावगोन बियो टाइम गैया आं बै माबा सेसाखौ लांनानै लस जादोंलै सेसाया फिसाबो गैया माबो गैया बेबालथ' बिराद फिसा होबाय थागोन ना फिसा होबाय थायो मासावनो होयोथ' आरो मासावनो होयो बाबा मोजां नुगारदोंलै नै दांजाबावोसो नै बाबा गाबोन जासिगोन दां दांनो बेखौ हरनांलालै आफा रावनोबो दे बै दाखालिबावैसो जादोंना बे फिसाया खोनाबाय बे मानैखौ आं दोनदो मासे बुन्दा मासे बुन्दि बाबा आं बेखौ मोजां नायनो र' बेनोमोन नामा बुन्दिया बुन्दि दा बेनो नैबे बुन्दा बे बुन्दा सिनायो ना मा बुन्दा बुन्दि दंखायो रावनोबो हरनांला दै नङा दा नङा बायना लांसैब्रा मा दाम लागोन आफा जरा लांसैब्रा हे बेखौ टेनसन दालासै आंना बारि दंखायो आरो जायगाबो बिराद मोजां दं माबाफोर होदिंनानै हगारनो हागोन आरो बेरा माबाफोर होनानै हगारनानै दोनहैनो हायो सैमा मोजां नुथारोब्रा नै हनै आहार जालायबावसैनोलाय मोनामोनलै ने आंनावहाय मा आं एन्जर बै सेसाखौ लानानै बिराद लस जादों फिसायानो जाया हाया खुरग्लुंजोब्बाय दानाबा जासिगौमोनदां ओमफ्राय दानाबा बै आदार होनोबोथ' बाब गांसो बिराद नांगौ बेनोथ' बारा नाङा मुथासेबानो जाबाय माइरं जायोना जाया माइरं जायालै बिसोरो होदावबा जागोनदां माइरं जागोन आं दांजानायखौनो बिराद फसायो नै बे गाबिन जाबावबाय दालां नैबे बुन्दा ना बुन्दि बिलाय बे मासेल' बिसोर बुन्दा गोजा अरथारो नामा माने फिसा जानो सिगां बोखारनांगौ बेलेगाव दोननांगौ ना नै दाखालिसो दोनदेरफिनदोंना जों माबा बानायबा नेटखौ बानायनांगौ